Jadi ओंखाम जानोसै लोगोफोर ओमफ्राय नै बेसेबा गोबावनि उनाव जानाय बायदि मोनलायसिगोन आं दिनै मानो होनबा सिजारिं जानायनिफ्राय दिनैसो जानो नागिरदों आरोना लकेल दाउ नै जि मोजां फुदुंनानै होबाय दाउ बेदर गोजा आरोना ओमफ्राय हालदै होआखै नालाय एसे फुरगेवगेव नुदो संख्रिल' होदों नालाय जेबो होआखै ओमफ्राय जा गोबाव संनानै एसे दैखौ बुरजा हरनानै जा गोबाव संनानै फोरानजोब्बाय आरोना नै एसेल' दोननानै होबाय आरोना आंनि थाखाय ओमफ्राय मोनजायोना मोनजायामोन नोंथांमोना खोन्थाहरलाय लोगोफोर ओमफ्राय दिनै जाथोसै होननानै संबाय आरोना आइया मोनजायो दे रोसिखौ बांसिन जा बेदरखौ बारा जानाङा बेदर खमानो होखादो नै दरनैसोल' सिजारिं जानायनिफ्राय दिनैसो बेदर जानोसै लोगोफोर जेबो जाखायाखैमोन आरोना आङो मुगु दालिजोंनो जागासिनोमोन ओंखामा बारा जागोन नामा जाया गोथाव मोनजादों हालदै होनायखौ जानो लुगैयाखैमोनलै लुगैबाबो उपाय गैया फिसानि थाखायथ' बेखिनिखौ गारनो हाखानो नांगोन जेबो सानाखै आं बेफोरखौ जानायखौ नोंसोर जानो होनायखौसो जाबाय आं नोंनि सम ओंखाम गोजा जाबाय थायो माला लकेल दाउ संना होनो मोनगोन नोंनो होनगासिनोमोन सं दाखालि बुथारनो होबाय दंमोन ओमफ्राय आरो दाखालि सिजारिं बानायना फैदोल' ओंखायनोथ' माने आंबो जाथ'वा इदि होनबाय आरोना ओमफ्राय नै दिनैसो जाबाय आरोना लोगोफोर संख्रि नांगौ हानहरनो हाला नों मानोथो गोजानाव दोनना लायो थोरसियावनो लाखानांगौ एसेल' संख्रि खम होनानै फुदुंदों आरोना जोंहा सबायजों जागोन दे जादो नोंस्रा सबायजों लुगैना लुगैयाखै नोङो दा नोंनि खाथियाव लांना जानांगोन र' लुगैयाखै सबायजों दाउखौ स्लुब स्लुब होनलायनाय लुगैयाहां ओंख्रिया फुरगेवगेवबाबो गोथाव जादोब्रा आंनाबो जि गोबाव संखादो आइया लायनो होदोंना हराखै सबायखौ माया मिथिया मा सबाय लायनो हरदोंना हराखै होनदों सासेया सबायजों दाउ जायोनो खोन्थाहरदोंना खोन्थाहराखैबा थांबायानो सकाव थांबाय दहायनो दा मोनफैलायगोनसो मानो रोङा इलाय खोन्थाहर जि गोथाव जाखादों मा ओंख्रिया दाउखौ माने मानै बुथारदों लोगोफोर आंनि थाखाय फिसाखौ बुथारदों ओमफ्राय बिसोरो जानो थाखाय एसे गेदेरखौ बुथारदों आरोना जा गोबाव जाखाबायमोन ना आं मोनजायैनिफ्रायनो गावसोरबो जेबो जायाखै आंखौ लुगैजानो गिनानै ओमफ्राय दिनैसो जासिगोन आरोना सोरबा होनदोंमोन खुमब्राजों जागोन होननानै सोरबा होनदोंमोन लावजों ओमफ्राय नै दा हासबेन्डआ आरो सबायजों जानो होननायखाय सबायजोंनो जानाय जासिगोन खोमा ना सबाय लाबनो लावफोरजोंलाय जाबायानो थायो सबायजों जानाय जाथाराखैना लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरलाय मा मोनजायो मा मोनजाया सिजारिं जाबाथाय ओमफ्राय बिदिनो जालाबायनो गियोना माखौबा जानानै मायोबा जाबाथाय बिदि सानो मानो होनबा दा बाबुआबो एकदम उन्दैथार नालाय मुगु दालिल' जागासिनो फैनायनिफ्राय मुगु दालियानोथ' मोजां जानाङा बारा अफार जाबा माबा जायो देनांबो जानांलासो नोङो गेन्द्रि जागोन नामा उदैया असाइस नंगोन नङाबा असाइस जाजानो बायो नामा ओमफ्राय नोङो ओंखामखौ एसे लाबावनो गरनै ओंखाम नांगौ नामा एसे नांगौमोन गरनै लाबनो जाखांना थाबायनोसै आङो ओमफ्राय सिला अखा हादों अबाव थाबायनो नोंलाय ओंखामा हजम जानांगोन ना
Nggak ada. Yang itu gila. Betul belum kok? Nggak boleh. Ini dongan sing Barai betulan. galang boy dong nama. Sana bara betul. Torsin doni janji. Dorbi lo kadang Jagan deh. dorsi hamba. Tapi Bara sangan. henanga torsi lo. Tapi sangan deh kan suko. Bara betul menjawab sida. Resi perke masalah lagi. Resi hospital itu. Saya mau kangen suatu.